नैबे गोथार बुब्लियाव आंनि 29 नं पश्चिम क'क्राझार समस्तिनि सिङाव थानाय नेपालपारा 2 नम्बर बे गामिनि अंगनबाड़ी सेन्टाराव जिहेतु मोनसे न' गैयामोन आरो बे न' गैयैनि थाखाय जोंनि बेवहाय मावनाय जायफोर अंगनबाड़ी हेल्पार आरो जोंहा वार्कार बिथांमोन दं लोगोसे बे अंगनबाड़ी सेन्टारनि जेसेबां जोंनि बेनिफिसियारि गोरलै गथ'फोर दं बिथांमोनहा गासैबो गोबाव समनिफ्राय थोजासे खस्थ' मोनबोनो गोनां जादोंमोन आरो बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ खोनानानै आङो आसाम गभर्नमेन्टआ आथिखालाव दुलाराय आसामावनो अंगनबाड़ी मडेल सेन्टार बानायनायनि जेखिनि माखासे स्किम लादों बे स्किमनि गेजेरावनो जोंनि MLA फोरनो जेखिनि माखासे खाबुखौ होदों गाव समस्तियाव बबे अंगनबाड़ी सेन्टाराव न' गैया बेफोरखौ सायख'नानै न' लुफुंनायनि थाखाय बिनिनो गेजेराव आं दिनैहाय नेपालपारा 2 नम्बर अंगनबाड़ी सेन्टारखौबो सायख'नानै बेयाव लुनो थाखाय मोनसे सेंसनखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनाय जाबाय आरो बेनिनो दिनै बे न'खौ लुफुंनायनिनो मोनसे गिबि आगान हिसाबै बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो न'नि जे लुनायनि थाखाय जे खुन्थिया गायसननाय बेखौ ओनसोलनि आइ आफा रायजो राजा आरो आंनि BPF नि मावथि दैदेनगिरि बे ओनसोलनि गासैखौबो लाफानानै लोगोसे जोंहा CDPO बो दं दतमानि ICDS प्रजेक्टनि आरो सुपारभाइजार बिथांमोनबो दं गासैबोनि खौसे मददजों दिनै जोङो बे अन्थाइ खाम्फा गायसननाय न'नि खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां जोङो मावफुंनो हानाय जाबाय आं सानो गोबाव समनि जे मोनसे न' गैयैनि थाखाय बिथांमोना सातजाल्लायाव गोग्लैयोमोन बियो नैबे न'आ लुखांनायनि उनाव मोनसे साबना हामना महरनि जिहेतु न' ओंखारहैगोन आरो बेवहायनो जोंनि बे ओनसोलनि गोरलै जोंनि गथ'फोर आरो बेजों लोगोसे बेवहाय जायफोर अंगनबाड़ी वार्कार आरो हेल्पार हिसाबै खामानि मावदों बेवहाय गासैबो बे जाल्ला आंखालनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो हासिगोन आरो बेवहायनो जोंनि बे ओनसोलनि गोरलै गथ'फोरनि गाहाम देहा लाखिनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टआ जे माखासे बिथोन होनानै अंगनबाड़ी वार्कार हेल्पारफोरनि दारैहाय खामानि मावहोनाय जायो नोजोर होनाय जायो बिबान होनाय जायो बेफोर गासैबो नैबे न'निफ्राय इयुनाव बिथांमोनहा मोजाङै मोजां मावलांनो हासिगोन आं बेखिनिखौ आसा खालामबाय आसा खालामो आरो बेबायदि गोबांथार माखासे आंनि समस्तियावहाय अंगनबाड़ी सेन्टार हिसाबै सेंसन जानानै दंबावो कन्स्ट्राक्सन कमिटि बानायनानै गार्जेन मिनिस्टारनि एप्रुभालनि थाखाय बेखौ अलरेडि साबमिट खालामनाय जाबाय बिथांनिफ्राय जेब्ला एप्रुभाला ओंखारबोगोन होमबानो बै माखासे गोबांथार आरोबाव गायसननो गोनां जे दंबावो न' लुनायनि थाखाय बेखौबो फारियै मावलांबाय थानाय जागोन आङो आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होबाय जे अंगनबाड़ी सेन्टारा आथिखालाव गोबां माखासे बिथांमोनहा बिबान लानानै खामानि मावनो गोनां जायो जोंनि गोरलै गथ'फोरखौ गोग्गो देहा लाखिनायनि फारसे न'खर थांनानैबो बिथांमोनहा जिहेतु नोजोर होनो गोनां जायो आरो बेबायदिनो गथ'फोरखौ दामनाय देनाय खननाय मोसानाय फरायनाय लिरनाय गेलेनाय गासैबो बिथिङाव आखा फाखा बेबायदि मोनसे गावखौ सोरजिनानै लानांगौनि थाखाय मोनसे फोरोंथाय बा फोरोंनायखौ बे अंगनबाड़ी सेन्टारावनो खालामनाय जायो बेजों लोगोसे समाजनि माखासे गेना गोरोन्थि आरो देशनि माखासे राजनैतिक अराजनैतिक माखासे सरकारि बिफान हिसाबै जेखिनि खामानि मावनो गोनां जायो बेफोर बिथिङावबो बिथांमोनहा बे अंगनबाड़ी वार्कार हेल्पार बिथांमोनहा खामानि मावनाङो दा बेबायदि गोब्राब माने माखासे खामानि आरो गोबां माखासे बिबान लानानै खामानि मावनांनाय नैबे सेन्टारफोरनि न'फ्रा बेखायनो खामानि मावनो मावखुलि हिसाबै बाहायनो हानाय बायदि मोजां जानाया दरखार दं आरो बेखौ बुजिनानै जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जे दा हाबाफारि लाबाय अंगनबाड़ी मडेल सेन्टार लुनायनि बेखौ लानायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ आं धन्यबाद होबाय BPF दोलोआ फैगौ लकसभानि बिसायख'थियाव गोबांथार बहर लानानै देरहागोन बेवहाय खुनु आरो सन्देह गैया BTC ओनसोलनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि आइ आफा रायजो राजाफ्रा भटार रायजो राजाफ्रा आथिखालाव BPF हान्जाखौ माने फोथायनानै BPF हान्जाजों खामानि मावफिननो होननानै जायफ्रा मोनसे समाव BPF हान्जाखौ नागारदोंमोन बा BPF हान्जाखौ फोथायनो गोब्राब मोनदोंमोन गुबुन हान्जाफ्राव दंमोन बिसोरबो दिनै सामफ्रामबो हाजार दोलै नोगोरै BPF हान्जायाव जइन जाफैदों आरो बेनि गेजेरजों जों दिनै स्पष्ट भाबै बुंनो हायो जे BPFआ BTC ओनसोलनि मोनसे गोहोगोरा राजनितिक दल हिसाबै दा जोंनि गेजेराव दङ बे हिसाबै आथिखालनि जोंनि BPF दलनि फारसे रायजोफोरनि गोख्रों फोथायनाय आरो बेवहाय बाहागो लानायनि गेजेरजों फैगौ बिसायख'थियाव जोंनि जेसेबांखिनि देरहानांगौनि थाखाय जोंहा भट मोनगोन बेनि बांसिन भटखौ जों मोननानै बिसायख'थियाव जों देरहानो हागोन आथिखालाव जे जोंनि गेजेराव
बिटिसिआव इउपिपिएलनि दैदेननायाव मोनसे बिथांमोननि जथाय सरकार दं बे सरकारा 3 बोसोर खावसे बाग्लायलांनायनि उनावबो रायजो राजाफोरनो गावसोर खोथा होबोनायफोरखौ मोनसेबो बिथांमोनहा मावफुंनो लाखिनो हायैयाव रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ फोथाय खेबस' माने मोनसे हानजा हिसाबै दिनैहाय बयबो बुंनो लाबाय आरो बे हानजाया अर्थात बे सरकारा दिनैसिम रायजो राजाफोरनो जेबो खामानि मावनो हानायनि भबिष्यतबो गैला आरो बे सरकारा रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि थाखाय जेखिनि माखासे रां भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय लाबोनांगौमोन बेफोरखौबो मावनो हायैयाव लाबोनो हायैयाव ओनसोलाव दिनै जौगाखांनाया गोग्लैसोनानै थाबाय आरो बेबायदि सरकारजों इयुनावबो जोङो खुनु डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हानाय नङा बेबायदि दैदेनगिरि हानजानि दारैहाय बिटिसि ओनसोला जौगाखांनो हानाय नङा रायजो राजाफ्रा दिनै दिनाव जौगाखांनायखौ लुबैदों रायजोफोरनि गांनाय उखैनाय गासैखौबो आबुं जानायखौ लुबैदों बेफोर गासैखौबो फेलें जानायनि थाखाय सुफुंना होनो हायैनि थाखाय बिटिसि सरकार आरो इउपिपिएलखौ रायजो राजाफ्रा दिनै मुगैनाय फैबाय नेवसिनाय फैबाय आरो बेखायनो फैगौ बिसायख'थियाव गावसोरनि रागा जोंनाय खुद्रिनाय आरो फोथाय खेबस' खालामनायनि गावसोरनि जबानखौ लाखिनो हायैनि बिथांमोनहा जे रायजोफोरखौ थगायबाय बिनि फिन साजाखौ होनो थाखाय फैगौ बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा बिपिएफ दलनो लकसभायाव इलेक्सनखौ जेला फैगोन होमबा जोंनो माने प्रसुर भाबै भटखौ होनानै देरहाहोगोन गतिके जोंनि देरहानायनि लामाया स्पष्ट जों जायखिया देरहागोन जाया दिनैहाय नाटक खालामनो होननानै बिपिएफ हान्जायाव जइन जायाखै जायफोर रायजो राजाफ्रा दिनैहाय जइन जाफैदों बे गासैबो इउपिपिएलनिनो साफा साफा सोद्रोमा इउपिपिएलनिनो साफा साफा मावथि दैदेनगिरिफोर आरो बिथांमोनहा इउपिपिएलखौ गिलु फालु बिसास खालामनानै फोथायनानै बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि माखासे बुंनाय बोसोन आरो जबानखौ बिसास खालामनानै दिनैहाय बे इउपिपिएल हान्जायाव थानानै खामानि मावबोदोंमोन खिन्थु मोनसेबो खामानिखौ मोनसेबो बोसोन मोनसेबो गावसोरनि जबानखौ मावफुंनो हायैनि थाखाय बिपिएफनि फारसे दिनैहाय इउपिपिएलखौ नागारनानै दले बले बिथांमोनहा जइन जाफैदों दिनै जेबो राहा गैया बिसोरो इउपिपिएल हान्जानि रायजो राजाफ्रा दिनैहाय मोनसे गिलु फालु बारहुंखा बिथांमोननि गेजेरावहाय दल गारनायनि बे मोनसे दोहौआ फैदों आरो बे दोहौआव इउपिपिएल हान्जाया दिनै गाबथानो हाला गिलु फालु दिनै हाब्रां गिसिखानाय बायदि बे इउपिपिएल हान्जानि रायजो राजाफ्रा गिसिखानानै बिपिएफ दलावहाय जइन जाफैदों आरो बेफोरखौ नुनानै बिथांमोननि गेजेराव मोनसे गोसो बायनाय फैदों गोसोआव मोनसे लोरबांथिया फैदों आरो रायजो राजाफोरखौ हमथानायनि जेबो राहा लामा जेबो खाबु आरो बुद्धि गैयैनि थाखाय जेबो मन्त्र गैयैनि थाखाय दिनैहाय बिथांमोनहा लामा आन्दायनानै माखासे बेबायदि ओंथि गैयै माने मा होनो बेखौ गोब्रामलाबायनाय माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोनहा बुंदों बेवहाय बिथांमोन बुंनाय बायदि बिपिएफ हान्जाया एथ' गोरलै हान्जा नङा एथ' इमेच्युर हान्जा नङा जोङो मोनसे मेच्युर पलिटिकेल पार्टिनि साफा साफा दैदेनगिरि मावथि गतिके रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै आनलेट माने खालामनानै बेबायदि जयनिं सेरेमनिनि नाटकखौ जों खालामा आरो खालामनायनि खोथा गैया इयुनावबो जों खालामा बेबायदि जयनिं सेरेमनिखौ हयथ' गावस्रा खालामनायनि मोनसे टारगेट दङ प्लेनिं दङ माने बे हिसाबै दिनै बिथांमोनहा बेखौ माने मोनसे बांसावनायनि हाबाफारि हिसाबै बुंदों।